कलेजरानिया कर'नानि इन्जेकसन लानायनिफ्राय लोमजानाय सोलोयै लासैनो बेरामा माने लासै लासैनो ओरैबायदि जालांदों, थारमाने लास्टआव थारमाने आथिङा बोलो गैयै जालांनानै थाबायनो हाया जाहैलांबाय। बेनि उनाव गुवाहाटि मेडिकेल कलेजाव लाबोनानै एसे मोजां जाना थांदोंमोन आरो बिनि उनावबो मास मोनसेसो न'आव थाहैना फिर जाफिनबाय आरो बिनि उनाव आरो खेबसेबाव मास मोनसे थाना फिन जाफिनबाय। जानायनि उनाव दा दिनै बांद्रायसो बांद्राय जानानै दिनै फिन लाबोफिननो गोनां जाहैबाय। दा बे गुवाहाटि निउर'ल'जि बे मेडिकेलावनो दा दिनै ओरैबायदि थारमाने दा दाखालि 10 थारिखनिफ्रायनो थारमाने बांद्राय जानायखाय आइसिइउ सोनो गोनां जाहैबाय। बेखायनो रायजोफोरखौ एसे फोरमायनो सानदों दि जोंहाबो थाखा फैसा बहुद प्रब्लेम जाहैबाय, जोंहाबो गरिब न'खरनि मानसि। ओंखायनो रायजोफोरनिसिम आं आरो आंनि खुलुमनाय, जाहाथे आंनि नानिनि बेरामनि थाखाय रायजोफोरा एसे सहाय खालामगोन साननानै आं रायजोफोरनिसिम आर'ज गाबहरनाय जाहैबाय।